वेरी डेंजरस। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ये बड़ी अच्छी बात कही है। बेजोंनो सिगांजोंनो खनसेनो ज' बारसिनदो खनसेनो ज' खाथियावनो नै दे खनसेनो ज' बारसिनदो अनेक खनसेनो ज' ओरैसो बेजों गैला बारबाय बारसिनदो हनै आयै हनै ओरै सानसे रां ओरै बारसिनदो हनै हरै थांबाय आयै थांबाय खारलांथारबाय हरै खारलांथारबाय हरैसो बेजों नङा हनै थांबाय हरै खोलाजों थांदार बारसिनदो हरै आयै आदा राजा बारसिनदो आदा राजा बारसिनदो आयै नुदों बै गथ'आ नुदों जायालै हांसो होना होबाय एसे हांसोआ दावखो ओरैसो फै ओरै फैलै आयै बारसिनदोलै ओरै खोलाजों बारसिनदो खारबाय आयै आयौ हरै थांबाय हरै खारलांबाय हरै खारलांथार ओरै सिख्लाफोर ओरै फै सिख्ला ओरै फैलाय बारसिनदो आयै बारसिनदो मोनबाय गैला खेवदो हमदो दैहुङाबो हाबबाय लोगोफोर दैहुङाबो रिथुन थाल्ला बुंनायखौ खोलाजोंसो होमबालाय खोलाजोंसो जाबाय खोलाजों जाबाय अनेक खोलाजोंसो हरै खोलाजों आयै बेयो नङा बेयो नङा हरैसो जा बारसिन
Asyik menke mana kai? Ali beri ayu roy. Ayo menbai. Ai menbai gila. Ai Ali menbai. Ai menkang bai. Om dah barsin. Ai ada barsin dia lai. Barsin. Jangan